मोनसे जोंहा बिटिआरनि मानगोनां एमसिएलए माधव सेट्रिनि न'आव गोसोम फिरफिलाजों लोगोसे माधव सेट्रि हुसियार आरो इउपिपिएल मुर्दाबाद होननानै मोनसे पस्टार सिथाबनाय दिनैहाय भाइराल जाबाय थादों। बिनि सायाव सारा मा बुंगोन? बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेफोर आरो बेफोर जोंनि समाजाव मोनसे केअस लाबोगोन। बिटिआर सुक्ति जानायनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे सुक्ति जाबाय बिनि उनाव नैबे हालामाव नैबे ओनसोलाव गोजोन सान्थिया जोबोरैनो फैबाय आरो बेखौ जों लांबाय थानांगौ। आरो जोंनि सरकारा इउपिपिएल दोलो सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकार बा आसामाव दिनैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे जोंनि लोगो सरकार बे सरकारा बे हालामाव गोजोन थासारिखौ जेब्लाबो जोरसार खालामनो थाखाय नाजाबाय थादों। नाथाय सम सम मालाबा सोरनिबा थुनज्लायनायाव सोरनिबा नोङो दैदेननायाव मालाबा गोजोनखौ सिमफायनो हानाय बेबायदि थासारिफ्रा जोंनाव नुजाबाय थादों। थांनाय मोनानि समाव जोंनि एमसिएलए सासे आरो इउपिपिएल दोलोनि सासे नेहाथारि माधव सेट्रिनि न'नि सारिगिदिं बेरायाव लांगोनायाव गोसोम फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बिथांखौ मुर्दाबाद होननाय, इउपिपिएल दोलोखौ मुर्दाबाद होननाय, प्रमद बर' जोंनि चिफ बिथांखौ मुर्दाबाद होननाय बेबायदि माखासे पस्टार लागायनाय जोङो नुदों। दा बियो जोंनि समाजनियाव आरोबाव मोनसे गिख्रंनाय लाबोगोन, समाजाव आरोबाव मोनसे गोजोन थासारिखौ सिमफायनायनि मोनसे थासारि लाबोगोन। बेखायनो जों बेखौ मालाबाबो जाहोनो हाया। बिनि आन्दोआव जायखि थायाथों मानो बिथांमोनखौ जोङो नांगौ रोखोमै सरकारि जे बेबस्थाफोर दङ, जोंहा आइननि जे बेबस्थाफोर दङ, बे बेबस्थानि गेजेरजों बिथांमोनखौ नागिरनानै साजा होनाय जाथों। जाय दोल संगठन दङ बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ बेखायनो जोङो खावलायगोन जे बेबायदि गोजोनखौ सिमफायनो हानाय, गोजोना बायस्रानो हानाय बे थासारिखौ जाहाथे दालाबोथों आरो सरकार मोनसेजों सोरबा बबेबा मोनसे हान्जा बबेबा दोलो आफादा जुजिनाय बियो मालाबाबो जाथाव नङा। बेनिखायनो गोजोनखौ लुबैदोंबा बिथांमोनहा जाहाथे बे थासारिनिफ्राय गोजानाव थाथों, बे हाबानिफ्राय जाहाथे गोजानाव थाथों, आं बेखौनो बिथांमोनखौ खावलायो। सारा जाहाथे सोरखौबा सन्देह खालाम नामा बेयावदि आगसुनि मुं लादोंमोन लानाया? औ, दा बेयाव सारा सोरखौबा सन्देह? थारैनो बिथां बे जाय आफादनि बेयाव मुं दङ बे आफादा जुदि मावमारदोंबा बिथांमोनहा निमाहा बिनाया मोजां। आरो जुदि मावाखैब्ला बिनि सिङाव मा दं बेखौ निस्सय नागिरनाय जाथों आरो जोङो हानजानिफ्राय नागिरगोन, सरकारनिफ्राय नागिरगोन। बिनि उनाव मा राहाफारि लानाय जायो बेखौ उनाव खालामनाय जागोन।